हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बे भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो मोनसे समनि मुंदांखा फावखुंग्रि रिमि जिमि ब्रह्म बिथांनि सोमोन्दै। बिथां रिमि जिमि ब्रह्मआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। बिथांनि जोनोमा जादोंमोन 8 नभेम्बर 1985 मायथाइयाव। अब्ला बिथांनि बैसोआ दा 36 बोसोर। बिथाङा दा हाबा जाबाय आरो बिथांहा दायो 2 फिसाज्लाबो दं। बिथां रिमि जिमि ब्रह्मआ जोंनि बर' सावथुन मुलुगाव फाव खालामनानै जोंनि बर' सावथुन मुलुगखौ गोजौ फारसे दावगाहोलांनायाव बिहोमा होबोदों। बिथां रिमि जिमि ब्रह्मनि सावथुनफोराव फाव खालामनाय आरो मोसानायफोरा जोबोरैनो मेहेरगोनां जायोमोन। बिथांनि मोसानायखौ जों बयबो मोजां मोनोमोन। नाथाय आथिखालाव जों बिथां रिमि जिमि ब्रह्मखौ गोदान सावथुनफोराव फाव खालामनाय नुनो मोनलिया। अब्लाबो बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सासे सोद्रोमा महरै खामानि मावगासिनो दङ। बिथाङा आरो गोबांथार मोसानाय हाबाफारिफोरावबो बाहागो लाबोगासिनो दङ। थारैनो बिथांनि मोसानाया इनायनो मुहिनि गोनां आरो बयनिबो गोसोखौ बोनो हायो। दानिया फैदो रिमि जिमि ब्रह्म बिथांनि बर' सावथुनफोराव फाव खालामलांनाय मोननैसो मुंदांखा बर' सावथुनफोरखौ मिन्थिनानै लादोनि। बिथां रिमि जिमि ब्रह्मआ सानजारां बसुमतारी बिथांनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन खालामनायाव सायखं फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय जुगनि बार सावथुनाव सापर्टिं एक्ट्रेसनि फाव खालामदोंमोन आरो बे सावथुनाव फाव खालामदोंमोन बिथांजों लोगोसे रनेन बसुमतारी, जिना आरो पुर्ण बसुमतारी बिथांमोनहा। बेनि उनाव बिथाङा फाव खालामनाय मुंदांखा बर' सावथुन दायनि साजा PBS फिल्म प्रडाक्शन बेनारजों खनीन्द्र बड'सा बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै दंमोन राजर्षि बसुमतारी, सुखबीर कार्जी आरो दिलीप बसुमतारी बिथांमोनहा। बे सावथुनावबो बिथां रिमि जिमि ब्रह्मआ सापर्टिं एक्ट्रेसनि फाव खालामदोंमोन। आरो बेनि उनाव बिथांनि फाव खालामनाय मुंदांखा सिमां सावथुना 2010 मायथाइयाव मिथिंगा फिल्म इन्डास्ट्रियेल ससाइटि बेनारजों दीपक कुमार रामसियारि बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे फिल्मावबो बिथाङा सापर्टिं एक्ट्रेसनि फाव खालामदोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै दंमोन दिलीप बसुमतारी आरो फावखुंग्रि महरै दंमोन मासुम ब्रह्म बिथांमोनहा। आरो बिथांखौ COVID-19 नि सायाव एवारनेस खालामनाय मोनसे शर्ट फिल्मावबो फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। बैफोर सिगाङाव मुंख'बोनाय बिथांनि फाव खालामनाय सावथुनफोरनि अनगायैबो बिथांनि बबेबा मोनसे सावथुना फारिलाइ खालामनायाव थालांदोंब्ला नोंथांमोनहा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो बिथांनि फाव खालामनाय बबे मोनसे सावथुनखौ नोंथांमोनहा बयनिख्रुइबो साबसिन मोनो बेखौबो आंनो फोरमायहरदो। बिथांनि सोमोन्दै आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आङो बेफोरबायदिनो जोंनि बर' सावथुन मुलुगनि बायदि रोखोमनि आपडेट्स भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो।